नायदो बेवहाय अमानि खर'आ खैथा दङ माने माबैसे अमा दं बेवहाय ना खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो हेलौ एभरिवान गोबां दिननि उनाव लोगोफोर दिनैहाय फिन खेबसे चेनेलावहाय समायाब्लाबो आङो फैफिनबावलायबाय लोगोफोर दाबसे जायगायाव थांनो थाखाय दिनै एसे रेडि जादों आरो दा फाइनालि आङो ओंखारबायानो आरोना थ' जेकेट टेकेट लागायखाबाय बोथोराबो एसे थान्दा स' लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो ब्लगखौ नायलांनो हागोन आङो दाबसे जायगायाव थांनो थाखाय रेडि जादों प्रग्राम दङ स' बे प्रग्रामावहाय दिनै थांनो थाखाय रेडि जाबाय दा गारियाबो दंफैखासै गाखोनोल'सो बाखिसै आरोना एसे गोजान साबानो जायो लोगोफोर आङो एक्सप्लर खालामलांगोन दिन्थिलांबाय थागोन आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै लोगोफोर ब्लगा बेनिफ्रायनो आराम्भ जालांबाय नै गामिनि लामा आरोना बियो थांगासिनो मेजिकआव माने फ्राय जायगाया एसे गोजान साबानो जायो आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो दिन्थिलांबाय थागोन जायगासिम माने आङो एक्सप्लर खालामनो थाखाय एसे सेस्था खालामगोन आरोना थ' बिराद मोजां समायना ओरैबायदि जायगा थ' दिन्थिलांगासिनो लोगोफोर मेन हाइवेआव मोनफैबाय लोगोफोर नै जोङो जार्निखौ स्टार्ट खालामबायानो आरोना थ' थांबाय थानोसै एसे माने बिराद गोजान साबानो जायो नालाय लोगोफोर जोङो दा डिमाकुसि बारबोबाय आरो नै दा जोङो हाबफैबायानो आरोना लकेसनाव आङो स' एसे दिन्थिलांनोसै दा लामाखौ सिसि ब्लक मोनफैबाय आरोना हावाइनिफ्राय ओरै हाबफैबाय जोङो दसे नेनांबाय ट्रेन लाइनावहाय नै माने ट्रेन फैगासिनो ट्रेन साइडथिं मोनफैबाय थ' बिनि थाखायनो बेवहाय दसे नेथ'नांबाय गारिखौ लाखिनानै जोङो रेल लाइनखौ बारनानै आरो सिगांथिं दावखोलांबावगोन आरोना थ' थांगासिनो लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन माल गारि खारलांगासिनो सिगांजों लैहोर गासैबो नै सबानि ना थ' सबायावहाय नै थांगासिनो गोबां गारिफोर थांगासिनो दं आरोना थ' फाइनालि जोङो सबाखौ मोननोसैयानो थांगासिनो दं हेलि टट'आव गाखोनानै बिराद बरियाबाव नै हेलि टट'आ थांगासिनो नै जोङो मोनथारसिगोन लोगोफोर नै बेवहाय गारि दोनबाय आरोना थ' नैफोराव नै गारिफोरखौ पार्किं खालामदों आरो ओरैहाय सिगाङाव दावखोगासिनो जोङो थांगासिनो आरोना एकदम मोनथारसिगोन आरो मोनबायानो आरो ओरैबायदि गारि नै लोब मानसिफ्रा थांगासिनो आरोना प्रग्रामाव थ' लोगोफोर फाइनालि जोङो दा नैबे माबायाव सफैबाय सबायावहाय आङो एसे एक्सप्लर खालामगोन आरोना थ' ओरैबायदि माने लोब मानसिफ्रा फैगासिनो दा लैहोरनो स' आङो दिन्थिलांनो लादों नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना थ' आङो एक्सप्लर खालामगोन फाइनालि मोनफैबाय आरोना थ' जोङो दा एसे सिङाव हाबैनि जेथिंबो मानसि लोब मानसिफोर फैगासिनो एसे सिङाव हाबफैबाय आरो दा सिंथाराव थांनो सेस्था खालामगासिनो ओरैबायदि समायनाखानै सिनारियाबो बिराद मोजां खालामखादों आरोना थ' जेथिंबो माने लोब मानसि नै सारि साइड जेथिं नायहरो गासैथिंजायबो मानसिफोर दङ आरोना थ' एसे सिङावहाय हाबलांनो सेस्था खालामनि गोबां मानसि दङ नै बेवहायबो खाथियाव बेबायदि सिनारिफोर लाखिनाय जादों थ' बिथिंबो गोबांथार मानसिफोर दङ नै ओरैबायदि माने जायगायानो गैया आरोना थ' भिर एकदम मानसिफोरा माने गावबा गाव बेस्थ' दा गासैबो नैबे गिर्जा सिङाव हाबजोबसिगोन
प्रग्राम सोलिगासिनो लोब लोब फैगासिनो आरोना दसे माने जुथुमसिगोन बेवहाय फैगासिनो मानसिफ्रा नै ओनसोलनि गासैबो बिबानगिरिजों लोगोसे गाहायाव जिरायनाय आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैनोबो आंनि गोसोनि गोथार हामलायनाय बावहरबाय आरो खुलुमनायबो जासिहरबाय आङो गोग्गानांगौ बाथ्रा जादों दि दिनै नोंथांमोनहा आंखौ बेहाय जोबोद गिदिर मान होनानै बेवहाय हांख्रायनानै लाबोदों आं सासे नेहाथ रोजाबगिरिसो आंथ' आर्टिस्टबो जानो हायाखै दासिम आं रोजाबगिरि दा आङो गोबाव समनिफ्रायनो रोजाबबोदों बेनि गेजेरावनो आङो फादार खलंदाइनि दैदेननायाव चेन्नाइयाव हाथरखि आरो सिबिनाय होननाय मोननै केसेटआव गस्पेल मेथाइ आं रोजाबजेनदों दा बेफोर केसेटखौ मोननोबो थांलिया आंनावबो दंमोन बहायबा थाबाय जायखिजाया आङो बेनिफ्राय जुरिजेननानै दासिम गासै 36टा गस्पेल मेथाइ रोजाबबाय बेनि गेजेरावनो जोंनि बेंटल साइडनिबो दङ आरो जोंनि नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो गोबां प्रडिउसारनिबो आं रोजाबदों दा आङो नोंथांमोननो दोंसे रोजाबनानै खोनासंहोनो सानदों दा आंनि हालोदा सिगांनि बायदि नंलिया आङो दा मोजाङै रोजाबनो हानाय आंनाव गोहो गैलिया बोलो गैलिया आरो दाख्लै बावैसो जोबोद गगा गुजुनानै रावाबो एसे बोरैबा जानानै थाखादों दा माबायदि जागोन आं अब्लाबो खोनासंहोनो नाजादों Buhu mau
दा जोङो दसे ब्रेक लाबाय आरो बाहेरथिंजाय ओंखारबोबाय आरोना जानायनि सम नै मा दङ नायदो एसे अमा आइटेमा दालि पापर आरो बानलु बेखिनियानो आरोना आरो एसे साटनि दङ थ' स्टार्ट खालामबाय नै जाबायानो मानसिफोरा जानानै बांद्राय गोबाव जोङो थाबाय थानो हालिया थ' बेनिफ्राय in verse 1 बे सेसियोहा बे व्यक्तिनि मोनबा बाथ्रा बेवहाय लिरनाय दङ he is a commander बे जाबाय गाहाय सान्थ्रिफोरनि गाहायमोन he was a chief commander बे सान्थ्रि गाहायमोन and then the Bible says आरो बाइबेला बेखौबो बुङो he was great बियो महान होनना बुंदों he was honorable बियो मान गोनां he was a mighty man बियो गेदेर मानसि होनना बुंदों he was victorious बियो देरहासारनायखौ लाबोनो हाग्रा now let me say it once again आरोबाव खनसे बुंनो इच्ছা खालामबावदों commander बे दासो समाव आङो सासे मानसिनि सोमोन्दै आं बुंनो इच्ছা खालामदों who had everything in life but could not solve the problem that he was going through जेहा गासै नांगौ मुवाफ्रा बेसादफ्रा दङमोन नाथायब्ला गावनि समस्यानि बिदि समाधान खालामनो हायाखैमोन what do you do when you have everything in life but you could not solve a particular problem in your life जुदि नोंथाङा गासै मुवाफ्राबो दङब्लाबो जुदि माबा मोनसे नोंथांनि मोनसे समस्याखौ जुदि समाधान खालामनो हायाब्ला मा जायो no doctor could treat it रावबो डक्टरा बेखौहा सोखानो हायाखैमोन no people could treat it रावबो मानसिफ्रा बेखौहा मोजां खालामनो हायाखैमोन if it was not for one person that man would have died with this disease जुदि सासे मानसि नङामोनब्ला बे व्यक्तिया जानो हागौ थैनोसैमोन you know the Bible लोगोफोर दायो माने भिडिअखौ बांद्राय बेबायदि गोबाव खालामबाय थाला जोङो बेनिफ्राय ओंखारलांनोसै आरोना थ' नै जोबनाय बायदि जाथ'बाय गोबांथार माने लोब मानसि आरो गावबागाव बेस्थ' ना थ' प्लिज चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन